अनारु नै आफा सिला सिबनानै थोरसि लथा सुनानै दखानाव आंजों एसे हेफाजाब हैफादो एखमबा जि बिहिर जायो होस्लाबनोनो हाथारा बेखौ सिन्था खालामनाङालै नों आयै बिमाखौ हेफाजाब होनायानो आंनि खामानि आं दा मावख'नो दोनखां थांसै ओमफ्राय नै आयै आंनो फैसा एसे नांगौमोनलै मानो मा खालामनो फैसा नांगौ जालायखो हायार सेकेन्डारि फार्स्ट क्लास पास जानायनिफ्राय एसे ड्रेस नांगौमोन ड्रेसानो गैला मालाय माहाजोनफ्रा सेकेन्ड क्लास थार्ड क्लास जानायावनो अमा बोरमा बायदि बायदि जाहोयो आंहाथ' जेबो जाहोनो हाबावलासो इस फिसालाय आद्रि आद्रिनो नंगौ नंनायालाय हा नोंनि नोमानि हाल सालखौ नुखानानै न'खरनि अबस्थाखौ नुखानानै माखौथो बोराबनाय राव बुंखो नोंलाय आफा है आं बोराबाखैथ' आयै माने आजिखालि बिदिनो सोलियो नालाय आङो मालाय माहाजोनफोरजों रुजुनानै गावखौ लोरबां खालामनानै लाग्रा मानसि नङा आयै बेखौसो गियान गोनां गथ' होनो दा गाव गावनाव गैयाबा गोनां गिदिरफोरजों रुजुनानै न'खराव दुमदाखाल खालामनाङा आफा आंनिबाथ' पास जाग्राफ्रा जाहोनाङासो एसे एनै होफैनांगौसो एडमिसनफ्राव एसे हेफाजाब मोननायनि औलै दे आयै मालाथो आं नोंनि खोथा बारफेरखो औ दे आं थांसै दा थाब थां दे आयै ए सफैबाय नैबे साखौ बिसिनो हैसै आं थांसै नामा आयै दसे थाथ'बानो जायोमोन आहा हास्लाबा जायो माथो बायनोमोन लंपेन्ट गस्ला बायनांगौमोनलै गांसेबो गैला जामजोब्बाय नंनायालाय नंगौ न' ओमफ्राय दा थाब थांनानै बे ओंखामा संनानै दोन आं गोबाव जालांगोन दे होमबालाय थाथ' आयै वाव यु आर इमाजिं अनारु आजिखालि माथो गामि सिंनिफ्रायबो मोजां मोजां फरायसाफोर ओंखारबाय आंहासो प्रफेसारनि फिसाज्लायानो सेकेन्ड डिभिजनसो मानसियाबो जि हेन्डसामखा माब्लाबा लोगो मोनबा हामगौहाय बिखौ फोथायना लाथारगोन आं जों हिन्जाव माहारिया जेखि जाया मानो हौवाखौ गावनिफ्राय गोरोंसिन आरो साबसिनखौ लुबैयो हे आफा बोराइ बाथौ आंखौ बे अनारु होननाय सेंग्राजों खेबसेबाबो लोगो हमोथार बेथ' आं मे फेसबुकआव नुनाय सेंग्रासो वाव मासे लाखि आंलाय लोगो मोनबारबाय नंमारगौआनो हेल' रथ'लाय मानोमोन नों अनारु ना औ ओमफ्राय आंनि नामखौ बोरै मोनथिखो नों फेमास मानसिखौ गाहाय लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम सोरथो सिनाया थानो आं दहाय फेसबुकआव बिटिआर इनफ' निउस चेनेलाव नोंखौ नुदोंमोन फेसबुकआवथ' फ्रेन्ड लिस्ट थाबानो बयखौबो नुयोना बियो आलादा नों देग्लाय एचएस फाइनाल इयाराव या नंगौ गोजोन्थों थाथ'दो ओइ र' Can I have your mobile number, please? Okay, take it. 81-320-58442. Thank you so much. See you. Okay, जागोन दे
हेल' अनारु आं जरना दहाय बाजाराव लोगो मोननाया अ दे मा खालामदों मा ओंख्रि बहा दं जाखाना जिरायदों ओरैनो दं ओंख्रि गैया मैथा बाथोनसो नोंखौ जि हेन्डसाम नुखायो माथो नुथों माथो जाखो आं मोनसे खोथा बुंनि दे थैब्लाबो गाज्रि मोननो मोननाय नङा बुंदो दहायलाय माथो मोख्रेबबाय थाया साराब गोनां बायदि बेखौनो बुजिया नोङो आं दि इसाराजों मा फोरमायदों आं बिदिखौ बारा बुजिलाङालै गिनानै खारनोसैसोमोन आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ फेसबुक नुनायावनो फसायखादोंमोन आरो दिनै मोगथाङाव नुबावबाय माखौ नुनानै आइ रायलै जोंना बिखुनजोखौ आं बुजायगोन बुंदो आंखौ मोजां मोनगोन ना मोना मोनाब्ला आं सासे सेंग्राखौ अके बुंनोसै अके अके थेंक इउ बेबी आइ लाभ इउ सो माच थैबायलै साना हौवा मा बुंफ्लांखोलां हाय एडमिसनखौ बहाथो लानो सानखो गोजानाव दा लाहैसै नोमाया गेरेबथारगोन बाहा लायोब्रा आयै गैजायै मानसियालाय बे खाथिनि कलेजावनो लायनोसै दे बेयावनो लादो बिमाखौबो हानायमानि खामानि हेफाजाब होनांगोन ना ओमफ्राय नै दाथ' गोदान सोदान गुबुन कलेजाव हाबहैनाय जासिगोन एसे थाल लानानै फरायाबा जागोनलै आयै नों जेबो सिन्था खालामनाङा ओरैनो टाउन सहराव मोजांबो गाज्रिबो लोगो मोनहैयो मालायनि फुस्लायनायाव गोजावनो नाङा गोजावालै आयै मा गोजावद्लाबायनांगौ गोबां बिदि दङ आं मेगनजों नुबोनाय थाखोसिमफ्राय लानानै मेट्रिक पास जाजासे दाव लांलाय लाबोलाय खालामनोसै मेट्रिक पास जानानै गुबुनाव फरायहैबाथाय दायथ'खौनो जोबनाय बायदि मोननोसै टाउन सहरनि मोजां कलेजखौ होसोनानै थांनोसै बारहावाजों गोरोबहैनो हाला गाज्रि जाग्रा मुवा फेग्रा मुवा बाहायहैनोसै जाम्बा मानसिना जायोलै बावनो फरायगोन आं माथो खथ' मानसिफ्रा बावनो फरायनानै सोरबा लेक्सारार सोरबा अफिसार सोरबा प्रफेसार जालांजोब्बाय नोंहा बिदि दाजाथार फिसा नोंनि न'खरखौ सानहरगोर बेनिफ्रायसो खरसाखौ बाहाय सानसेयाव थाइसे खामायबा थाइनै थाइथाम बाहायनाङा बेनि खमावसो बाहायनांगौ आरो सोरबाथ' टाउन सहराव ओरैसो आड्डा मारिहैयोनो ना खाथा ना खलम बेखौनो सिनायहैयानो थाखा फैसा ओरैनो बेखार खरस खालामहैयो फारसेथिं बिमा बिफायाबो गथ'फोरखौ टाउन सहराव फरायनो दोनहरना मा जादों मा लोंदों बहा बेरायदों एसेबो खबरखौनो लाया नै आफा दानो बिहामजोनि खोथा दासानथ' दे नोमाया दाबो बुरियाखै आं मावनायखौनो बेसेबां जायै जाबाय थाथ' थैबाय बेखौनो दासो होनबाय नों आयै आं जे सासे सिख्लानो माब्लाबानो गोसो होफ्लांबाय सरि आयै हेल' मा खालामदों ओरैनोसो दं आं फार्स्ट टाइम आं नोंखौ दिनै लोगो हमनो लुबैदों दा बेलासियाव पार्कआव सानैजों बेरायहैगोन दे आंनि स्कुटिजों थांगोन अभार ब्रिजआव नेनानै थानो 4:00 औ दे जागोन दे ओमफ्राय नै आंनो जाग्रा लाबोफा दे औ दे ओमफ्राय र' नोङो आं माखौ जानो मोजां मोनो मिथिखागौ दा मिथिया किटकेट सेलेब्रेसन बेखौ लाबोफा दे अके जागोन दे दानिया फैसा गरसेबो गैजाया स्कुटिबो सालायफेराखै आइनावलाय अयनाय बानाय सिख्ला लोगो हमनायाव माबोरै फैसा बिना जाहोहैनो दे मानो साना हौवा अके बुंफ्लांखोलां दाथ' नागारनाय नंला बे आंखौ गोजायै मानसिनि खैफोदा फारसेथिंल' जानानै फैया होननाया सैथो जेरैबो राहा गोथे माबा मोनसे बुद्धि खालामना नागारफिनाबा जानाय नंला बे आदा सन्जिबनि फेब्रिकेसन दखानाव हाजिरा मावनांहैनांसिगोन Oi, no. Numpa baru numpa. Numpa. Nari, ba thằng đây. Thằng, อ
मानो होनोबा ना आं उन्दैनिफ्रायनो जि मोजां मोनो जानो बेखौ मानो फैलाबायखो थां थां आरे थां होनदोंना हेलौ आजा मेरे राजा जनाय दासान्दि नोंनि फन रायलायनायखौ बारा बारा खोनागासिनो दं आजा मेरे राजा सोर हु इज दैट नंगौ आइ नों दासान्दि बोरैबा जागासिनो दङ थारमाने खालि फनावल' बेस्थ' थाबाय थानाय नुयो आं माला फनावल' बेस्थ' थाबाय थानाय नुखो दे बारा होनथारो लोगोफोरजोंबो फन रायलायनो मोना आरो आंहा सेदाब बिमा बिफाजों थरखो होनो सोर गोहो होआ नोंखौ बे मबाइलानो नङा होमबा रागा जोङोब्ला गासिबो थाला बन्द' खालामनानै होगोन आङो गोसोआव ला गथ' नों बिमा बिफानि बारगा जेबो खामानि मावनो मोना आइ नों हारसिङैसो नों मोजांब्ला बे सम्पतिया गासिबो नोंनि जाजोबगोन आइ गोसोखौ स्थिर ला आइ बोदोर बावलि जानो नाङा दाबो बैसोआ जेबो जायाखै सासेल' फिसाजो होननानै दाव अनबोदोंमोन नोंखौ सानै साथाम फिसा थानायमोनब्ला जोंबो नोंखौ बेबायदि अनख्ल'नाय नङामोन रावबो गैदेरखायनो नै बेखौबो सासे बिबारिनिफ्राय सिख'नानै खांनो होननानै लाबोदोंमोन आङो नाथाय बेबो बबासो उन्दैनिफ्रायनो मोनथिनोमोनब्ला आंबो नोंखौ खांफैयामोन आंहा दिखार दं आफा नोंनाव सासे प्रफेसारनि राव ओंखाराखिसै आंखौ राय आफा नाथाय सासे बबा मानसिखौ दाराय बियो बबाबाबो मालाय बायदि मानसि नङा आंसो जानो हागौ खुगा गोनांखाय गाज्रि खुगा थानायमोनब्ला नोंनि बुंनायनि फिननायखौ बिबो होनो हागौमोन आफा अंगहानिफ्रानो सुबुंथिनि गेजेराव बांसिन गियान थायो जोंनि न'खराव बिनि बिहोमा होनायखौ बावनो हाया आफा सोथो होआखै होनदों आइ उन्दैयावनो खांफैबाय नालाय बेबो फिसा असे बायदि जाबाय नोंहासो मोजाङै थानांगौ आइ नोंखौ जों जानला मोनला जाजानो लुबैया नोम्फाखौ मिथिखाया होमबा बेसेबां रागा खरा रागाया मानसिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे अस्त्रसो आयै रागाया एखमब्ला गावखौनो फोजोबनानै लायो नोंसोरजों माबा मोनसे बेमारा हाममारबाय जानो हागौ जों बेनि बिमा बिफा जानानै बे बेमारखौ सोखानांगौआ गोब्राबसै ननसेन्स मा नायबाय थादों नोंलाय खामानि मावहै गेट आउट मोजाङै सोलियाब्ला बे न'खरनिफ्राय आउट जानांगोन मिन्थिबाय थाल लानानै सोलियाय नोम्फानि खोथाखौबो मानि बांद्रायबा आंबो सुखुवा बाराबा नोम्फाजोंसो लोगो जागोन आङो ओइ फंबाय गोदाना माब्रा नोंलाय औलै आदा दिनैसो फैजेनदों औ दे हाब फंबाय नोंखौलाय माथो मावनाय नुफेरबायथारामोनब्रा मावनायालाय मावफेरामोनलै आदा दे बेखारबालाय माथो ओरैनो थानो नाङालै आजिखालि बेफोरजोंबो गरसे गरनै मोनोना नंनायालाय नंगौलै आदा मोजां देलै फंबाय गोदान सोदान आखाइया देखेरफ्लांलायलांगोन